guys, Khulumbai nwngthang आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय आं एकदमबारे मोनसे डिलिशियास डिश बानायनो नागिरदों ओमफ्राय बेखौ मा होनगोन बे डिशनि नामखौ मा दोनगोन आं जाबाय मिथिला बाट आं मबाइलाव नुदोंमोन आरोना गन्थं मानबाय थागोनहाय आंखौ ओमफ्राय दाख्लैहाय आङो बेखौहाय अनलाइनावहाय बिहरदोंमोन आरोना जा इनग्रेडियेन्ट्सफोर नांगौ ओमफ्राय बेखौहाय आं दाख्लै फार्स्ट टाइम बानायनानै जाखांबाय ओमफ्राय फार्स्ट टाइम बानायनानै जानायाव ओरैबायदि टेस्टि जादों बिनि थाखायनो आं सानबायखि नोंथांमोननोबो आङो खोन्थानानै होनो आं माबोरैहाय बानायनानै जादों एकदमबारे सिम्पोल नोंथांमोनाबो बानायनानै जानो हागोन बिराद टेस्टि जुदि नोंथांमोनाबो आंनि बायसा एसे फुडिबा बेबायदि स्नेकखौहाय बानायनानै जानो हागोन आरोना स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स गाइस नै दायो आङो थाइबें आरो गाजर हानानै लानोसै ओमफ्राय एसे मुभिबो नायनानै लानोसै स गाइस आं दाख्लैनि संनायनि भिडिअ होनायावहाय आंखौ बुंदों जे लावखौ आब'आ मानो हास'ना संदों बेखौ हास'आबा बिदि गोलाव गोलाव बोरै संनो ना हास'आबो बोरै जानांगौ जाखो गोलाव गोलाव हाबाथ' जानाय नङाना स' दायो आङो फुल रेडि गदाखौ लानानै नै बेफोरखौ लाखाजोब्बाय मुभि नायनोसै हानोसै आरामसे स' नोंथांमोना नायलांबाय था banana puddingआ रेडि जाबाय नै बेयावहाय होदों यगार्ट बानाना ओमफ्राय नै pomegranate ओमफ्राय नि उनावहाय चिया सीड्स आरोना बे मोनब्रैल' इनग्रेडियेन्ट्सजोंनो बा चिया सीड्स बानाना पुडिंआ कमप्लिट जायो ओरैबायदि डिलिशियास जायो नोंथांमोना जाना नायबासो मिथिगोन आरोना बिराद टेस्टि जायो एक्चुअली आङो ब्रेकफास्ट खालामाखैमोन नालाय बेनि थाखायनो उखैबाय बेनि थाखायनो जाग्रोनोसै आरोना लावखौ दोननांगौ हानाय स' गाइस नोंथांमोना बे चिया सीड्स बानाना पुडिंखौ खेबसे जानानै नायलाय जा गोथाव जाखायो आरोना नोंथांमोना जानानै आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहर गोदान रेसिपि बानायनो नागिरदों राइस पेपारजोंहाय नोंथांमोनाथ' दाख्लै आनबक्सिं भिडिअखौ नुखाबाय जानांगौ राइस पेपारनि स' नोंथांमोनाबो जुदि आंनि बे डिशखौ जानो लुगैयोबा नोंथांमोना बानायनानै जानो हागोन आरोना मेयनिसआनो गैया जोंनाव मेयनिसखौ लायना फैनांगोन नाथुरखौ दहाय बायना लाबोनायाव बुरजा नुदोंमोन ओमफ्राय दायो एवखांनानै एसेल' नुबाय नालाय बारा बुरजा लाबोखानो होखायाखैमोन आङो एसेल'खामोन हाखांसिगोनानो दा गाजरखौबो हास'नो मोना होनना बुंहरसिगोन हास'नो मोजां मोनो आं जि फ्रेस खायो बेफोरखौ हानानै लाजोब्बाय आङो थाइबें गाजरखौहाय ओमफ्राय टेक्लाखौहाय मेयनिस लाबोनो होबाय आरो मेयनिस गैयामोन नालाय जोब्बायमोन गाइस दायो गासिबो रेडि जाबाय गाजर ओमफ्राय थाइबेंखौ हानानै लाबाय ओमफ्राय नैबेथिंहाय मा बियो नाथुरखौ होफागोन नालाय ओमफ्राय नै मेयनिस ओमफ्राय बे थोरसियावहाय दै गुदुं दङ आरोना बे दै गुदुङावनो नैबे राइस पेपार बेखौहाय आङो फोल्ड खालामगोन आरोना राइस पेपारा नै बेबायदि आरो
नै बेबायदि आरोना राइस पेपारा ओमफ्राय बेखौ दै गुदुङावहाय सोमब्रनसै नै मा जायो सोमबालाय सोमबाय गुरै जासिगोनब्रा दै गुदुंथारनांगौ खोमा दै गुदुंथारानोथ' इयो बेलथायनायाव नांबाय बेलथायनायाव होबावो नाङा होमबा जाबायलै जाबाय मोनबायानो ओमफ्राय नै गाजर बाङाय होना होनोसै ओमफ्राय मबाइलाव नायनासो सोलोंनाय आरोना माबा आंनो सामस मोनसे नांगौमोनलै नानि मेयनिसखौ होनो बबे मेयनिस नानि सामस मोनसे आनैया माबा ना एवबाय थादो गथाखे मोनसे खारगासिनो बेखौ थुखु थुखु फिसा फिसासो हानांगौमोन गाजरखौ माबाखादो हwnna ने सामस गथाखे मोनसे खारनानै सामस फिसाखौ नाथुरखौबो होनानै होगोन आरो मासे मासे ओमफ्राय थोरसि मोनसे लाबोफानाय मोजां थोरसि मोजां मोनसे लाबोफा मोजाङै जल्दि माबोरै खालामगोन बेखौ जाबाय मेयनिसखौ इमान बुरजा होआ रावबो गोथाव मोनजानायनिब्रा ओमफ्रायहाय बेखौ मोनसे होना होनोसै नाथुरखौ ओमफ्राय नैबेखौ फेनखौ होदो ना बेनि थाखायनो बोरैबा जादों मिथिबायना मोनसे रेडि जाबाय इमान गिदिर गिदिरखौ सोर जाख'गोन आं जायाखै खै थाखा लायोलै पेकेटावलाय मोनसेबा बारा दाम नङा खमसो दैयानो गुसु फुल जालायलांबाय होबाव बेलथायनानै सोमबाव इमान मोनाबालाय बोरै जानांगौ जाखो बेलाय नोंसो गोरोंसिन नामा आंनिफ्राय गोथां जाया बे गोथां जायालै मोनसे होदो ओमफ्राय गोदोद्राय जाबाय नामा सोब फिसा फिसा बानायबाय थागोनसै दैया बाङाय गुसु जाबाय दैया गुसु जाबायलै दैखौ गुसु लायनो र' स्पिड देखायदो एबार मा दैया गुसु जाबाय दैखौ गुसु लायनो दै गुसुखौनो लायदे आयौ गरमाव बेबायदि बानायनाया र' खेबसे जाना नायनो आं मोनसे नैखौ जाना नायनो आं जायालै आं दहायनो जाया होनखादो ओमफ्राय माबायदि जादों खिथा ओंखाम जानानै नायखोराम गोथाव मोनजादोंना मोनजायाखै
मिशन साक्सेसफुल नों मोनसे नोंनिखौ जानानै नायदो आं जाया होनबा मानो बुजिया नों मानो जाया देलाय अननानै बानायनाय बुस्थुखौ ओंखाम जानानैनो आंखौ जाबा नाङा दा उनाव ना दायो जागोन आं जाना नांगौ दायो जागोन आं है माबा दिनै नों जानाय आंनो जानोसै होनबा दिनै दा दोखो जागो जाजोबगोनानो दा इखिनिखौ बानायजोबना जागोन थोद इदि बानायना जायो इयाव खैथा दङ बेसेबा बानाय जागोन माथो मैगङा बेलाय फुङावसो बानायनांगौ इखौलाय मालाय मम' रखम बे पियास होनो हागोन इयाव इदि पियास होबा मोनामगोन बियो पियास होनाङा इयाव हाना होना पियास होबा मोनामगोन बिराद गोथाव मोनो पियास होबा गुसुद्राय जाबा माबायो माबायदि मोननाय ना मोनाखै मोनबायब्रा जा गोरोब सोखा खुगायाव माबायसा माबाबाय दे गब्लंबाय माथो बाङाय गोथाव ना थिगानो गुदुं दै गैयाबा जाला बेदर न' होदों ना नाथुर नाथुर दै गुदुङानो गैला गोथाव मोनजादों थिगानो गोथावब्रा दै गुदुङा जोंनिया गैला माथो मोनसे जाबावनोसै ना नि मोनसे ओमफ्राय मोननै बानायबावनोसै जाबाय होनबानो लाबो गोथाव ना बुंना होगासिनो दे आंनि भिडिअ'आव खानाय सानाय नांलायलांबाय देग्ला गोथाव मोनदों होननाबो बुंनाबो गालाङा इमान खस्थ' बनायदों आं गरमाव सान्दुं गोसायाव दे लाबोदो जल्दि गिसिबो सिबजालायलायो माथो मोजांथार पापर बायसा आरोना बेयो गोरान बिराद गोथाव मोनजायो खिन्थु लाबोदो जोंनिया आरो मोनथाम बानायबावनोसै जेने ओमफ्राय मोनसे उदै बुंखायो खिन्थु न' माने हेल्दी बुस्थु होनाय जादोंना ini जाबाय पियास बे जाबाय नाथुर ओमफ्राय फल्ड खालामबाय बेजार गोदो जाबाय आरोना माने उदै बुंखानाय आरोना मानोथो खेला गेलेबाय थानो होबाय बिथिंबो होबाय जाबाय टिं गोदोखा नै रेडि जाबाय गाइस नुनायाव एसे बोरैबा नुदों खिन्थु नुनायावनो नुहुरजोबखायो नै ओरैबायदि गोबाबा जि गोथावखालै नोंथांमोनाबो बानायना जाबानो जाबाय आरोना मार गोथावखा फायानै जाबाय जोंनिया ओंखारनाङा दे नोंबोनो आंनि भिडिअ ओंखारबानो हामा मानसि जायो नालाय आं गाबनो गोसो गैया खिन्थु गाबलांदों आं बेबायदिनो मालाबा सोरदोबा नांलायबाबो माने आङो उल्था बुंफिननो लुगैयो माने खुगायाथ' आंनिया थांखायो खिन्थु बे मेगना आंनिया स्ट्रं नङा आरोना मिनिथावनासो ओरैनो गाबदों आङो मिनिनो ओंखारदों लबरदों हुगानोसै आं टिसु गैला स' गाइस दायो आङो एसे माने दुखु मोनो आरोना सोरनिबा थाखाय मान गावसोरनि थाखायनो बानायदो जानानै बाङाय भिडिअ लाफानो होनना बुंबाबो थारमाने बहुत मानसिफ्रानो आंनि भिडिअआवहाय ओंखारबा माने माबा माबि बुंहरो नालाय गाज्रि मोनो आरोना बेनि थाखायनो आं दायो जानानै देखायनोसै नोंथांमोननो
अनुका गोथाव नोंथांमोनाबो न'आव बानायनानै जाबानो जाबाय आरो ना राइस पेपारजोंहाय राइस पेपार गाजर ओमफ्राय दुइनिफ्रायनो खिथाखाबाय आङो थाइबें ओमफ्राय मेय'नेज होबानो बिराद गोथाव जायो